बोसोनजों सोलिग्रा सासे गाज्रि मानसि नोंखौ बे समाव नोंथाङा माबायदि खुसि आरो मा बुंनो सानो? आंथ' दिनै जोबोद खुसि मानोना दिनै आंनि बे प्रिमियार श' जोहोलाव जांगिला सावथुन दिन्थिजेननाय बा दिन्थिफुंनायाव रोजा रोजा रायजोफोरा फैनानै आंखौ साबायखर होफैदों नायफैदों बेनि थाखाय आंनि गोसोआ जोबोद खुसि। दासिम मोनबेसे पेन्डेल बुकिं जाखो? पेन्डेला 40थानि बारबाय बुकिंआ। ओरैनो मोनसे पेन्डेला बेसेबांसो? ओरैनोथ' दा जोंनि सोलिबाय थानाय बायदियै जोंहा 25,000 आं गादों। सोरबाया बांसिनावबो गानो हागौ खिन्थु आंनि रेटआ जाबाय 25,000 गादों आरो। दिनै मोननै क'क्राझार खासिगुरि आरो मेदा। जोबोद खुसि। इयुनाव माबायदि फिल्म दिहुनबावनो लादों? इयुनावथ' आंथ' जाय समनिफ्राय आं बर' सावथुन दिहुननो जागायबोदों बै समनिफ्राय आं थाथ'वाखै खालामबोगासिनो दं आरो खालामबाय थागोन। नेक्स्टआवबो आं खालामगोन। गिबि फिल्मा मामोन नोंथांनि? आंनि गिबि फिल्मा जाबाय बिलोमानि दाहामोन। बे गिबि फिल्मावबो आं गोबां रायजो राजानि अनसायनाय मोन्दोंमोन आरो। दासिम मोनबेसे फिल्म जाखो? दासिम आंनि फिल्मा 24था जाबोबाय। 24। फैगौआव रुफालि मायथाइ जागोन। फैगौआव रुफालि मायथाइ जागोन। जोबोद खुसि बेखौ लानानै। जोबोद खुसियाव बेखौ लानानै आं जोबोद फोरमायनो हायो खुसि। खिन्थु आंहा माबा गैया सर्स बांद्राय गैया आं थोब्ले मोब्ले बाहायो रायजोफोरा आंखौ अनसायो बेनि थाखाय आं दुलाराय बर' रायजोफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। खुसि आरो माबायदि एक्साइटेड जादों दा नोंथाङा? गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम जासिहरग्रोबाय। जोंना जा जोहोलाव जांगिला सावथुन 2024नि जा आबुं सावथुन जोहोलाव जांगिला रायजोफोरनि गेजेराव लाबोनो हादों बेयो अलरेडि दिनै नायखांजोब्बाय गासैबो रायजो राजाफोरा। ओमफ्राय रायजो राजानि अननायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बे सावथुनखौ बानायनायाव बेसेबां खस्थ' खालामदों जों आर्टिस्टफोरा मिथिगौ आरो सिनियर आर्टिस्टनिफ्राय लानानै गोदान आर्टिस्टबो दङ गासैबो गावनि हार्डवर्कखौ होनानै मुभिखौ मोजां खालामदों आरो दिनै गावनि मेगनजों नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे रायजो राजामोननि जा रिएक्सन जेसेबां बिसोरो अनसायदों मुभिखौ बेखौ नुनानै बांसिन गोजोननाय मोन्दों आरोना। आसा खालामो रायजो राजाफोरा जोंनि बे सावथुनखौ अनसायगोन आरो इयुनावबो बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय। सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों। माने जेरैबायसा थारमाने जानांगौमोन आं बेफोरबायदिखौनो जादों होननानै सानो। माने गाबनानै मोदै हुगारबाय थानोल'सो बाखि आरो जोबोद दुखु नांदों। रियेल माबाया मा होनना बुङो बेरखांदो आरो रियेल माबाया। नोंबो पार्ट लादों नामा बेयाव? आं बेहाय पार्ट लायाखै आङो संदानाव लादों। फैगौ 8 तारिखआव जोङो संदानखौ सुबुंखाथायाव रिलिज होनाय जागोन अब्ला बेयाव नुगोन आरो। जोहोलाव जांगिला सावथुना दिनै रिलिज होबाय रायजोनि गेजेराव नोंथाङा माबायदि एक्साइटेड बेखौ लानानै? एक्साइटेडआथ' आं फुल एक्साइटेड दिनै मुभिखौ फाइनालि जों रिलिज होनो हाबाय। एसेबां खस्थ' गेजेरजों बानायनानै जोङो फाइनालि दिनै रिलिज होबाय। रायजो राजायाबो जेरैबायदि सापर्ट होबाय गोसोखौ मोजां नांदों। बेखिनियानोसै आरो इयुनावबो जाय जोंनि बे सावथुनखौ नायाखै दाब जायगायाव जोङो कन्टेक्ट जाखाबाय बुकिं जाखाबाय। नोंथांमोना खाथि खालायाव जुदि देखायहैदोंबा थांनानै नायगोन होननानै आं आसा खालामो।